हेलौ फरायसाफोर, जों दिनै सोलोंगोन गारां हांखोनि महर with example बिदिन्थिनि हेफाजाबै। अब्ला भिडिअखौ गोसो होनानै नायलांदो। गारांअ समान गारांअ महर, जेरै ख दाजाब गारांअ महर समान ख। गाराङा समान गाराङा महर, जेरै ख दाजाब गाराङा महर समान खा। गुसुंनि समान गुसुंनि महर, जेरै ख दाजाब गुसुंनि महर समान ख महर गुसुंनि खि। गोलावि समान गोलावि महर, जेरै ख दाजाब गोलावि महर समान ख गोलावि महर खि। गुसुङु समान गुसुङु महर, जेरै ख दाजाब गुसुङु महर समान ख महर गुसुङु खु। गोलाउ समान गोलाउ महर, जेरै ख दाजाब गोलाउ महर समान ख महर गोलाउ खु। रि समान रि महर, जेरै ख दाजाब रि महर समान ख महर रि ख्रि। ए समान ए महर, जेरै ख दाजाब ए महर दाजाबनानै जाबाय ख महर ए खे। ऐ समान ऐ महर, जेरै ख दाजाब ऐ महर समान ख महर ऐ खै। समान महर, जेरै ख दाजाब महर समान ख महर खो। औ समान औ महर, जेरै ख दाजाब औ महर समान ख महर औ खौ। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं।